आयं नों मानो आंनि सोंनायखौ खोन्थायासै? आयं आंनि बिमाया साबैसे? आयं खोन्थालाय आंनि बिमाया साबैसे? हाब आयं बिमायालाय साबेसे जानांगौ? बिमायालाय सासेल' जायो आरो मा? नोंनि बिमायालाय सासेल'सो दा। आरो नोंनो सोर खोन्थाया जे नोंहा बिमाया सानै होननानै? सोरनि खुगानिफ्राय खोनाखो नों आयं? आयं दहाय सानै हिनजाव फैदोंमोन जोंनि न'आव आरो सासेया बुंदों आंबो नोंनि मामा होननानै। नाथाय बैबो जुदि आंनि मामाब्ला बियो मानो जोंनि न'आव थाया? आयं नों सैथोखौ मोनथिनो थाखाय आंनियाव सोंबाय नङा नोंनि मामाया साबेसे होननानै? दा आं बुङो नोंनि मामाया सासेल' आरो अरायबो जेब्लायबो सासेयानो थागोन। नों गोनो गोथो दाजासै, नों थांदो थां। बे गथ'आ मानो दिनै बेफोरबायदि खोथा सोंखो? जानांगौ दावखाया फैदोंमोन। फैनायनि उनावबा मा जाखो? सोर खोन्थाखो बेबो जे बिनि बिमा होननानै? बे खोथाखौथ' बिसोरो जाफुंनो मोनथिहोनो नांथारामोन। आं थांनानै सोंहैनायानो मोजां जासिगोन। बे गथ'नो सोर बेफोरबायदि रावखौ खोन्थाखो आरो फोरोंखो? इसा नोंजों फंनैसो बाथ्रा रायलायनो दङ, बेनिखायनो नोंखौ बेयाव लाबोनाय जाबाय। मा मादै? इसा नोंनि हौवाखौथ' जेलाव हरबाय होननानै नोंथ' खबर मोनखादों? औ मादै खबरखौथ' मोनदों। डक्टरखौ आरो रानखौ जेलाव हरबाय होननानै खबरखौथ' मोनदों। नाथाय बैसोरबायदि मानसिनि थाखाय आंहा थोबसेबो मोदै गवा। जायखि जेलावनो हरजाया मानो, ना जायखि थुख्रा थुख्रा दाननानै सिंह मोसाफोरनो राननानै होजाया मानो, आंहा बिसोरखौ खबर लानांगौ जेबो गोनांथि गैया। दिनै जाय हौवाया हिनजाव आरो बिसिनि दुखु दाहाखौ मिथिनो बुजिनो रोङा। इसा एथ'ग्राब दुगिसो बुंबाय नोङो? नों हौवा गैयाब्लालाय नोंनि गथ'खौ सोर फिसिगोन? आं फिसिगोन। आंनि फिसाखौ आं हारसिंनो फिसिगोन। आंनि गथ'नि थाखाय आंनो बिमा आरो आंनो बिफा। खोनासं इसा, नों दा गुबुन हौवाजों हाबा जाबाय। दा नोंनि थैनाय थांनाय, नोंनि संसार, नोंनि सुखु दुखु बेफोर गासैबो बै नोंनि हौवानि न'आवसो। नों दा बेयाव थाबाय थानानै बा एथ'ग्राब गिदिर गिदिर खोथा साननो नाङा। आरो फंसे बाथ्रा खोनासं, नोंनि थाखाय आंनि हौवाफ्रा जुदि माबा मोनसे जानांगौब्ला मोनथिखा हले। मारै मा जानांगौ जाखो? नोंनि फिसानि थाखाय अलंबार आरो देरहाया नोंनि हौवाखौ जेलाव हैदों, नाथाय नोंनि गथ'आथ' थैयाखै। नोंनि गथ'आ थैयाखैब्ला बिसोरो बोरै जिन्दागि थैजासिम जेलाव थानो? बे थानाय नङा। बिसोरो सानसे नङा सानसे गबोगोन। नाथाय साबधान, गखांनायनि उनाव आंनि हौवाया जुदि माबा मोनसे जानांगौबा आं हले नागारा नोंसोरखौ। मारै मानो बेफोरबायदि सानखो? बेफोरबायदि जेबो जानाय नंथारा। जायोना जाया बेफोर उननि खोथा। आरो फंसे बाथ्रा खोनासं, बेयावहाय जों बिहामजोफ्रानो सानै सानै दङ आरो बे न'आव दाबो आंनि फिसाजोआनो दङ। नोंथ' मालायनि न'आव हाबा जाहैखाबाय। दा नोंहा बेयाव जेबो पावार गैया। दा गासै पावार दङ खालि बेयाव दैजिनिल'। मादै बेफोर खोथाखौलाय मानोथो बुंखो? आं बे न'खराव सोरहा पावार दङ बा सोरहा पावार गैया बेफोरखौथ' आं बुंनो थाङाखै आरो आं हास्थायाखैबो, नागिराखैबो। औ बे न'खरावथ' दा दैजिनि पावार दङ। नाथाय आंथ' बे न'खरनि पावारखौ नागिराखै नङा। आंनोथ' नाङाना, आंनो खालि न'खराव जायगाखौल' नांगौ। बे खोथाखौनोथ' बुंगासिनो आङो। इसा नोंनि आबै आरो नोंनि आदै आरो नोंनि बिमा बिफाफ्राथ' नोंखौ न'आव दोनहरनाय नंखाया। नोंखौथ' बेयावनो लाखिखागोन। नाथाय आं बेखौनो हास्थायो जे नों बे न'खरखौ गारनानै नोंनि गथ'खौ आरो नोङो नोंनि हौवानि न'आव थाहैनायखौ आं हास्थायो। बुंनाय जाखाबाय, नोंहा मा इनकाम दङ जे नों गथ'खौ बेयावनो थानानै फोरोंनो? उनाव नोंनि गथ'आ सेंग्रा देरगोन, साइकेल बिगोन, बाइक बिगोन, मबाइल बिगोन, बायदि बायदि बिगोन। नों बबेनिफ्राय होनो? बेफोर गासैखौबोथ' आंनि हौवायानो होनांगोन, नङा होनब्ला? बेनिखायनो आं बुङो, उन्दै समावनो दानो गथ'खौ लानानै नों गाव गावनि न'आव थाहै, जाहाथे नोंनि थाखाय, नोंनि फिसानि थाखाय उनाव जोंनि न'खरासो दावराव जाया। आरो सा आं दा नोंनो बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय, दा नों बेफोरबायदि खोथाखौ रावनोबो खोन्थायैयानो मोजां। बेनिखायनो नोङो सिरि सिरि थांनोल' रेडि जानानै थादो। थांनाय समाव थाखा फैसा गैया, गारि भारा गैया, बेखौ आं हरगोन। नाथाय नों थांदो। एसा मा सानखो?
बारा गोबाव दा खालामसै दिनै गाबोनफोरनि गेजेरावनो थिरांथा लादो। आइ आबौ फिसौआलाय? जानो बबेयाव दङथाय बियो गेलेनानै दङ हारसिं। इसा नों गाबदों नामा? माथो नोंखौ गाबनाय बायदिसो नुदों आं। नङा आफा, मानो गाबनांगौ जाखो? गाबाखै, आं हारसिं ओरैनो माबा माबि खोथासो सानफ्लांबाय थादोंमोन। होजों न'आवबा माबायदि जानानै दङ रावबो गैयै न'आव। बै न'खौलाय मानो गोसोखांनांगौ? जाखि बेमायानो सोंलाङा मानो, जाखि दाउआनो खिलाङा मानो, जाखि बायलाङा मानो, बै न'खौ मानो गोसोखांनांगौ जाखो? आफा, रोनाथ' जेलावसो दङ। औ जेलावसो दङ। बेफोरबायदि मानसिनि नामखौलाय मानो गोसोखांनांगौ जाखो? खुगायावनो दालाबो बेफोरबायदि मानसिनि नामफोरखौ। थां थां न' सिङाव थायै थां। बेफोरबायदि बारि खना खना थानानै बेखार खामानि गैयै मानसिफोरनि नामखौ गोसोआव दालाबाय था। गोसोखौथ' आंबो खांनो गोसो गैयामोन रोननि खोथा, नाथाय माथो सम आरो बोथोरानो गोसोखांनो थोनो। दिनै रोन गैयालासे फिसा हौवा सासेखौ लानानै सिमां नुदोंमोन, थांखि खालामदोंमोन, नाथाय गासैबो फैमालसो जागोन नामा? दिनै बिमा बिफाया रोननि मुंखौनो लानो होआ, नाथाय दिनै बिमादैया आरो आंखौ न'आवनो थाजानो बायो। आं सानदां हरखाबाय जे आं जुदि बेयाव थाबाय थायोब्ला आंनि थाखाय नङा, आंनि फिसा हौवानि थाखाय जिउआव गोबां गिदिर दावहा जानानै फैगोन। मादैया दिनै जिफोरबायदि खोथाखौ बुंजेनबाय दानो, आरोथ' दंबावोसो। आंहा जुदि बे न'खराव थानो जायगायानो गैयाब्ला, आंनि फिसा हौवा सासेखौ बे न'खराव लानानै जुदि आङो गिदिर गोलाव खालामनो फेदेरनो जायगायानो गैयाब्ला, बिदिब्लाथ' आङो आंनि हौवानि न'आवनो थांखानांगोन। नाथाय दिनै रोनखौथ' आंनि न'खरनि मानसिफ्रानो जेलाव दोनबाय। दा बै न'खराव आंनि हौवा गैयाब्ला आं बोरै थाहैनो? न'खरनि मानसिफोराथ' आंखौ खमबा अयथासार खालामफैगोन। नोंसोरनि न'खरनि मानसिया नोंनि हौवाखौ जेलाव दोनदों, नाथाय नों दिनै बोरै बबे गोहो बोलो, बबे हिम्मतखौ, बबे पावारखौ लानानै नों बेयाव थाफैखो होननानै आंखौ खम अयथासार खालामगोन। आरो बेबो गथ'आ मालायनि जाबाय। जेरैथिंबो राहा लामा गोथेनाय आंनि बे जिउआ, साननानै मोनला बबेथिं सानख'नो, बबेथिं मा खालामनो। आरो आं मैया दाउखाखौ जिफोरबायदि खोथा बुंहरबाय, गोसोखौ दासो बोरैबा मोनबाय थाबाय बेसेराया। गोमथा, नों बबेयाव दङ? दानो न'आव फै, गोख्रै। मानो दावखा, मा जाहरलायखो? नों बबेयाव दङ? गोख्रै फैल'। मिन्थिगौना गोमथा, आङो जाफुंखौ नायनो थांदोंमोन, नाथाय इसाया आंखौ मानसि बायदिखौनो खालामासै। जोङो जाफुंखौ मानो हरफ्लाङा? दावखा, मानोथो थांनांगौ जाखो नोंलाय? गोसोआनो मानियाखैबा, नायनो लुबैनानै थांदोंमोन, नाथाय इसाया अयनाय खालामबाय आंखौ मानसि बायदिखौनो खालामासै। जाफुंजों आंखौ मोजांखौनो रायलायनो होआसै। गोमथा, गोख्रै न'आव फैलाय नोङो। दे थांगासिनो दे, नों बारा गाबनो नांला। आंबो दुखु मोनबोदों। इसाया बेबायदि बुंहरनो नाङामोन। इसाया जिफोरबायदि बाथ्रा बुंबाय, जिफोरबायदि आखल दिन्थिबाय, आंबो दुखु मोनदों। आयै, जाफुंखौ लायनोसै नामा? जाफुंखौ लायफिननोसै। जाफुंखौ नुबोनानै आं बारासो बोदोर जाबोबाय। नाङा बिहामजो, बेफोरबायदि खोथाखौ दासानफिनसै। बिहामजो, इसाया मानि थाखाय बेफोरबायदि नोंखौ अयनाय खालामखो आं हमदां हादों। जेराव जाफुङा नोंनिबो फिसा जाफ्रामबायमोन नालाय, दा बियो सानदों मा नोंखौ लांनो फैफिनबाय, बा गावनि बिखानिफ्राय लानानै फैफिनसिगोन, बेफोरबायदि मोनसे गिनाय आरो बेफोरबायदि मोनसे सानस्लाबनो हायै गोसोआव फैदों बिनि बाथ्रा। जेबो नङा, दुखु दाजा बिहामजो, गोसोखौ हमथा। आंथ' लाबोनो थाङाखैमोन ना, नायनो थाखायसो थांदोंमोन दा। आंखौथ' मोजां रायलायनो होब्लाबो जायोमोन ना, मोजां
दे बिहामजो खाफालाव गैयैखौलाय मानोथो हास्थायबाय थाखो गाबनांलासै सिरि थादो नायबाय था नोङो इसा नोङो माबायदि खालामदों आंखौ आं हरनायखौसो हरनाय नोङो साला मोनफिनदों फिसाखौ आंखौनो नोङो सैमा बायदि खालामदों नायबाय था नों बारा बादो गथ'खौ लानानैसो फैफिनगोन आं दे मा बुस्थु दाउखाया बेखौ मिथियाखै बियो साला रागा जोंनांगौबा आंनासो गाज्रिसिन दा आंनि आइया सासेल'बा बै हिन्जावा मानो आंबो नोंनि मामा होननानै बुंखो आरो बियो आंखौ मानो बाबा जाफुं होननानै गाबज्रिदों आरोथ' बैयो बुंदों नोंनि जाफुं नामखौ आंसो दोनदों होननानै बिदिब्ला बे न'आव थानाय मामाया जानांगौ बै मामा सासेनिफ्रायसो आंखौ खांनो लाबोदों नामाथाय बै आंनि बिमा सासेखौलाय आं दा बहा लोगो मोननांगौ जाखो बिजों मोजां रायलायनोब्लाबोलाय जानांगौ आंनि जोनोमगिरि बिमाया बैसो आरो बे न'आव थानाया जानांगौ आंखौ खांनोसो लाबोदों खांनो लाबोनाय मानसिफोरासो बेफोरबायदि बाथ्रा बुङो जेराव गावनि फिसाखौ लांफिनसिगोन बेफोरबायदि साननानै बाबा जाफुं नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दङ आङो नोंनो गोबां बाथ्रा फोरोंनो गोनां दङ आङो औ मामा आं बुजि हाखादों नों आंजों मा खोथा रायलायनो नागिरदों मामा नों बेखौनो बुंनो नागिरदोंना बै दाखालि फैनाया बिसोर नोंनि बिमामोन आरो आं नोंखौ खांनो लाबोदोंसो नों आंखौ गारनानै दाथां बेबायदि बुंनो नागिरदोंना नोङो मामा